निउयर्कनि दारागाव, सकि, ओमफ्राय बगामाथि, ओमफ्राय मा होनो मानास बेफोराव मालाय पिकनिक जानो थांगासिनो। ओमफ्राय आंहासो न'आवनो गैला दिनैसो बाहेराव ओंखारबावदोसो। नङाबा बिसनायावनो बेसेबां थानो रुखोरा। हाय राम, खिबुआबो दाहालागै हामनो रोंला दे आरो। मा नोम्फा खर'नि फाफ मावनानैबा आंखौ मुफुरा अरनो मोननाय? बालन्दासोमोन खोना बाला मुफुरानो। थांसैलाय, बारा सम बिदि गसंना थाबाय थानो हाया। जुनो हानायमोनबा बेलेग बाथ्रामोन, जुनोनो हाया। हाफेलेनि मोदोमखौनो खावख्लाबसे अना लांदों साल्ला फाफि मुफुरा। फाफि मुफुर, एम्फौ नाङो, एम्फौ नां, बालन्दा मुफुरा आंखौ सोमायदों साल्ला। दाबो हामनोबो रोंला, बोरै हामनो देनाय बा खावख्लाबसे मोदोम लांदो, बेबो थाफेलिनि बावसो। बिबारिखौ खेबसे फन खालायनि र'। मालायबा आजिखालि आं फन खालायबाबो रिसिभखौनो खालायनो नागिरा, आरो रिसिभ खालायबाबो मोजाङैनो रायज्लाया, माबा रागा रागाल' रायज्लायथारो। आं बोरैबा मोनथारबायलै, आं सहायनो हाया मोनबाय। बिबारिया आंखौ मानो बिदि खालायखो, एसेबांथ' गाज्रि मोनबायना बियो आंखौ। आङो बिबारि लाहानाव थांगोन गाबोनो। आं थांथारगोन गाबोनो। र' फनखौनो खेबसे खालायनि र', गाबोन थांगोन होननानै रिसिभबा खालायगोन ना खालायाथाय। हेलौ, मा खालायदों नोङो? खामानि मावदों आङो। मा खामानि? ओंखाम संदों नामा? औ, ओंखाम संगासिनो आङो। दोनथ'। रथ'नाय, दोनथ'नाङा बिबारि। नों मानो आंखौ बिदि खालायगासिनो? नों मानो आंखौ सैया खालायगासिनो? नोङो आंखौ दाहालागि निमाहा होआखै न'? नों मानो आंखौ निमाहा होआखै? अन्नानै आंखौ निमाहा होलै बिबारि सना, आंखौ बिदि दा खालाय। आङो मानिना लादों दे, आंनिनो गोरोन्थिमोन। निमाहा? मानि निमाहा? नोंलाय आंखौलाय मा खालायदोंखाय आं दि नोंखौ गाज्रि मोनो? दोन, आं खामानि मावगासिनो। र' एक मिनिट बिबारि, आं नोंसानाव गाबोन थांगासिनो। मायो? जोंहानियाव? नाथाय मानि थाखाय? नोंखौ नायनो लुबैसोदों आं बिबारि। मा नोङो आंखौ नायनो लुबैला नामा? लुबैला आङो रावखौबो नायनो। सिगां लुबैयोमोन। दे दोनथ', आं खामानि मावगासिनो। बिबारि, दानना होबाय माथो फनखौनो। दा मा जागोन? माथो बिबारि आंखौ निमाहाखौनो होनो नागिराखै। बिबारि, नोङो आंखौ थांनो होआबाबो आं नोंसानाव थांथारगोन गाबोनो। नायगोन आङो नोङो आंखौ बोरै निमाहा होआ। नांगौबा आं नोंनि आथिङाव हमना खुलुमगोन बिबारि, थेवब्लाबो नोङो आंखौ निमाहा होथारनांगोन गाबोनो। खामानि मावनायफोराव दिस्टार्ब। माखौबा फैनो ओंखारदों जोंहानियाव? फैयाबाबो जायो, फैयाबाबो मोजां मोनगोन आङो। नांगौ समाव हले मोना रावखौबो। दा नाङिखाय फैनो ओंखारदों। रागासो जोंनो ओंखारो आङो बिदिखौबा। खैफोदनि समावबो मदद खालायो बयफ्रेन्ड। ओरैनोबा आंनिफ्राय फैसा बि नांगौबानो बि। दा आरो खैफोद समाव बिनायखाय गैया जाबाय। ओइ बिबारि। मा लायमोन आब'? बिबारि, आङो गाबोनो थांसैमोनलै। मायो? गाबोनो थांसै? मानो? थांसै दे बिबारि, मालाबा फैलायगोन। आइयाबो लेंगासिनो, आरो माबा अनजालुआबो लेंहरगासिनो। साननैसोथ' थाबावनो हायोमोन ना आब'? नों थांबा माथो हास्रिस्रि दरसिसि मोनगोन। मालाबा फैलायगोन दे आरो बिबारि। दा आं थांथ'नोसै। आब', नों माथो साननैसो थाबावगोन होनना बुंदोंमोनलै? हरखाबनो मानो थांनो ओंखारलायखो आरो? मादैमोना लिंहरबाय आरो। साननैसोनि उनाव थांनो हागोन ना? नाङा दे बिबारि, माने आंखौ ब्रा लिंहरथारदों बिसोरो। लायमोन आब', सानदोंमोन आङो एबार जोंफोरो गोदान बोसोराव ज'यै खाना जागोन होननानै। बारा ना बेदरथ' बायनो हाया देनाय, थेवब्लाबो एसे बायनानै एसेखौनो ज'यै रंजा खुसियै जागोन सानदोंमोन आं आब'। नोङो थांनोसो ओंखारबाय होनबा आब'?
दुखु मोनबायलै आं आब'। नोङो साननैसोखौ थाथारनांगौमोन। दे जाम्बिलाय बिदिबालाय थागोन दे। थामारगोनथ' आब'। नोङो थगायाखै थाङा दे। खाना साना जाखांनानै थांसिगोन दे आङो। बिसोरनो खिन्थाहरसिगोन दे आङो। दे आब' दिनैनो खिन्थाहर थाङा होननानै दे। दे जागोन दे खिन्थागोन। माबा आब'आ अनजालु गुमैखौ गोसोखांबाय थायो खोना बेनिखायनोथ' नोङो जोंफोरखौ गारनानै थांनो नागिरदों। नङाहाय मा बिदि नङा। नङा दे मिथिगौलै आङो। नै बोरै आंनिखौ बाद हो। ओमफ्राय नोंनिया मा जाखो? दङ बिदिनो मोजाङै रायज्लायाखै आं आब'। नोङो बेखौनो गाज्रि मोनबाय थाबाय होमबा? मोनाबा दे जाबाय आरो मोजाङै रायज्लायबानो जाबाय। रागायानो खाराखै आंनि आब'। बाराबा फनखौनो रिसिभ खालायला आङो। आरो नै गाबोन फैनो नागिरदों। अबाव? बेयाव? जोंहानाव फैनो नागिरदों। आं फैनो नाङा होनदोंमोन। दे फैथों दे। फैनाङाहाय बिदि मानसिफोरा जोंहानाव। आयौ नों होनबा बेजों मोजाङै रायज्लायफिनला होमबा सिगांनि बायसै? रायज्लायलाहाय आङो। होनबा मा नोङो फोजोंसारखौ गारसिगोन आरो? अबावलाय गारनो हाबावनो आब'? गारनायालाय गारा र' आब'। थेवब्लाबो माबा आंखौ रागा जोंनो ओंखारसोदों। दे जाबाय दे मोजाङै रायज्लायफिनदो नोंसोरो। आब' टिल्लुआ अबाव थांदोंलै? माथो न'आव गैयालै? आयौ बान्दर गथ'आ अबाव थांलायखो होमबा? मोनथिया न'आवनो गैया माथो। नै दिनैल'सो एसे मोजां मोनदों बियो। मोजाङै हामनायानो थाखै आरो अबाव थांबावदों बेयो? थांनाय नागिरहैनाय। बै लोगोफोरजोंनो थांदों दे बेयो। आं दहाय नुदोंमोन। र' नागिरहैनि र'। थांलाय नागिरहैनाय। मानसियानो न'आवनो थानो नागिरा मानोबा एकदम सुनथार। गथ' मानसिना आरो गेलेनो जाबाय थायो खोना लोगोफोरजों। आब'। बिबायदि सनाखौ नुबा मोजां जागौमोनलै नुथाराखैमोन। जानगाराव बादहो बेफोरखौ। फैदो रलै नायनि खेबसे नुबाय बायगोन खोना। नुवादे मालाय फै मालाय न'आव खामानि मावगासिनो खोना। बेसेबा गोबाव जाबायलै नुथाराखै बिबारिखौ। दाखालि माथो मैगं फाननो लांदोंमोननो नुवासैयानो आङो। नोंहालाय माखौ एसेबां नायनो गोसो जादों मालायनि गोसोथोनायफोरखौनो? मालाय बिबारिहा गोसोथोनाय दंखायोआनो। गोसोथोनाय थाखो मा जाखो? आंसो बोना लांगोन बिबारखौ मोनथिबाय नोङो खानजं? बै सेंग्रानिसाय आंसो बांसिन अनसिनगोन बिबारखौ नों मोनथिबाय? फैदो बादहो बेफोरखौ थांसै। नोंसा आफानि गान्डुसुनिफ्राय फैसा खावना लाबोगोन होननाया लाबोबायना लाबोआखै? मा फैसा खावना बेलाय? खावना आरोलै। जियानो जाया मानो खुगाफोरानो थांनो नागिरालै मानोबा बख्रा बख्रि नाङो। बख्रासो जाबाय खोना आंबो। लाबोलाया होमबा? थुदो होमबा हख्लायना होनोसै। माखौथ' नायबाय थादों? थुदो। रब्रा बिबारिखौ खेबसे नायनो गोसो दंथारोमोन आंहा। थै गेला खालि बिबारि मालायनि गोसोथोनायफोरखौनो। फैदो माखारै। गोसोथोयोलै आङो बिबारखौ गोसोजों गोसोथोयो। नों मा बुजि मोनो खानजं? नोङो जेब्ला गोसोथोगोन अब्लासो नों बुजि मोनगोन। फैनोबा फैलै नेबाय थाला आं नोंखौ। र' खानजं मानो बेफोरबायदि? र'लै र' थांसै। फैदो नेबाय थानो हाला आङो। लोंनो लुबैथारबाय आङो। आथिं आखाइ खमफिनो हमबायानो आंनिया। फैदो। थौदोलै गेला। बै गथ' सासे साला लोमजानायानो मोजाङै हामाखै अबाव थांलायखो आरो? न'आवनो थानो नागिरा देवानिखासो। न'आव थाबा मा जायोबा? दाखालिल'सो एसेबां गोसा लोमजाबाय। फैथों र' बियो न'आव। फैसा? सोरनि फैसा जाखो बेलाय? बेबो 200 मानि? रावबो गैया माथो। आरो जोंहानि लामायाव बोरै थालांखो? जोंहानाव माथो दिनै रावबो फैयाखैमोन। दा आं मा खालायनो? लानाया मोजां जागोन ना लायिया? लानोसै दे। ओमफ्राय सोरबा जुदि नागिरफैयो होमबाना हरगोन दे आङो। गैया रावबो गैमारा। रावबो फैमाराखैमोन दे जोंहानाव। ना फैदोंमोन? फैयाखै रावबो। लांनि र'। लांनानै आब'नो खोन्थिहैनि बिबारि आब'मोननो।
बा आयं दिनैसो बाहेराव जबाय आङो आथिंखौनो दिनैसो एसे सागानाय मोनदों आङो आयं एसे सागानाय मोनबाय आयं औहाय आयं दिनैसो एसे सागानाय मोनबाय आङो जाय पाप्पिया आंखौ एक्सिडेन्ट खालामना गालांदोंमोन ना बिहा एम्फौ नांजागोन नांगोनथ' आरो आयं बिदि सोरबा मानसिखौ एक्सिडेन्ट खालामना गालाङो आरो औलै आयं खस्सर खस्सर गोजा मानसिफोरानो सोरबा लन्दायाथ' नोंखौ बिदि एक्सिडेन्ट खालामलांनायमोनलै आयं आं थानांगौमोन आयं नोंजों होगौमोन बेखौ बारा जानाया सेबथा खालामगौमोन आं बेखौ बुना बुसिन बुनानै थै बै आबा फोजोंसाराबो अबाव थांखोबा ओंखाम जायालासिनो जानो ओंखामखौ खुरना दोनखादोंमोन आं आयं ए नंगौ दे हामदों दे बिदिबालाय ओमफ्रायलाय सासेयालाय जाबायना जायाखै जाबाय दहायनो जादों हजमानो जाबाय खोना बिनिया ए नंगौ बैलाय फोजोंसारा दा फैबाय फिसा अबाव थांनायमोन ओंखाम जानो टाइमाव थां ओंखाम खुना दोनदोनो गांजेमा गोसोमा फैथ'वाखै र' आयै मानो उखैया जानो जों जाखांबायानो हजमानो जाबाय नोंहालाय मा ओंखाम उखैयाखै दिनै उखैयाखैलै आयै उदै गाज्रि जादों आंनिया आं दिनै जाथ'ला मानोथ' उदै गाज्रि जालायखो आरो जेबोआनो जायाखै माथो आयै आं माने मैया दखानाव माबा माबि जादोंमोन ना बिनो बोरैबा उदैखौ दुनायनाय मोनबाय थादों आङो ए दे होमबालाय दसे थानानै जाबानो जाबाय ओं आदा नोंनि रुमावनो खुरना दोनहैदों दे आङो ओंखामखौ जागोन दे दायो जुदि उदैखौ एसे मोजां मोनो अब्लानिया जागोन दे आयंलै नोंसोर फोजोंसार आदानियालाय गोथिनायफोर दंना गैयालै गैया अबाव थानो आरो थाबाबो आङो लाबोआ माथो आंसो नायना लाबोगोन आंनि बिहामजोखौ मोजां नायनानै ए बाथ्राया बिदिसो जाहैबाय होमबा नोंनि फसन्द मथेसो लाबोसिगोन होमबा औ गांजेमा गोसोम आयं